फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोन क्लास 9 नि इंराजि चैप्टार 1 द फान दे हेडनि सोंनाय फिननाय आद्रा थानाय सोंनाय फिननायफोरखौ लानानै आरो फैफिनदों आं दिनै एपिसोड नम्बर 2 आव थांनाय एपिसोडआव 7 नम्बर कुइसनसिम जों डिसकास खालामदोंमोन दिनै 8 नम्बर कुइसननिफ्राय जों डिसकास खालामनो आखायाव लादों 8 नम्बर कुइसनाव दङ See or they had a teacher but it was not a regular teacher it was a man थारैनो बिसोरहा फोरोंगिरि दंमोन सासे फोरोंगिरि दंमोन जाय फोरोंगिरिया रेगुलार नङामोन आरो बियो मानसिमोन बियो बेबायदि मोनसे बाथ्रा खोन्थादो Who does they refer to बेवहाय they सोरखौ बुंनाय जादों मा बुंनो सोरखौ बुंनाय जादों What does regular mean here regular नि ओंथिया बेवहाय मा What does it contrasted with आरो बिखौ सोरजों रुजुलायदों से नम्बरनि फिननाया जाहैबाय They refers to the voice of the taste of Tommy's grandfather's grandfather माने बेयाव दे होननानै बुंदों सोरखौ टमीनि आबुनि दिननि आबुनि साननि गथ'फोरनि बाथ्राखौ बुंदों आरोखि Regular here means is always present regular नि ओंथिया बेवहाय अरायसम प्रेजेन्ट जानायखौ बुंदों आरोखि It is contrasted with a mechanical teacher आरो बेवहाय माखौ रुजुलायनाय जादों मेकानिकेल फोरोंगिरिजों रुजुलायनाय जादों What kind of teacher did Margie and Tommy have 2 नम्बराव टमी आरो मार्जिहा मा रोखोमनि फोरोंगिरि दंमोन Margie and Tommy had mechanical teacher in the form of television मार्जी आरो टमीहा मा दंमोन मेकानिकेल फोरोंगिरि दंमोन टेलिभिजननि महराव Since it was the year 2157 science had replaced human teachers with computer teacher मानोना बियो 2157 मायथाइनि बाथ्रा बिगियाना मा खालामदोंमोन मा होनो कम्पिउटार मा होनो मानसि फोरोंगिरिनि जायगायाव कम्पिउटार फोरोंगिरिखौ थिसनदोंमोन Why did Margie's mother send for the county inspector माने मार्जिनि आया मानो काउन्टी इन्सपेक्टर हरदोंमोन काउन्टी इन्सपेक्टर माने जाय माने मेकानिकेल टिचारफोरनि लेभेलफोरखौ थिक खालामनानै होयो गथ'फोरनि बैसो बायदि ब्रेन बायदि Margie's mother sent for the county inspector because Margie's mechanical teacher had been giving trouble in its geography sector मिथिबायना मार्जिनि आया काउन्टी इन्सपेक्टरखौ मानो हरदोंमोननो मानोना मार्जिनि जा टेलिभिजन मेकानिकेल टीचार माने इन द फर्म अफ टेलिभिजन बे मेकानिकेल फोरोंगिरिनि जिअग्राफि आयदायाव ट्राबल दिन्थिदोंमोन जिअग्राफि आयदाखौ माने मार्जिखौ मोजां फोरोंनो हायामोन इट हेड बीन सो क्विक आरो बियो मा मोननो बिराद फास्ट जादोंमोन मार्जिया माने हमस्लाबनो हायाहायनो आरोखि जिअग्राफि फोरोंनायखौ मार्जिस कुड नट फलो इट मार्जिया बेखौ हमस्लाबनो हायामोन What did he do बे मा मावदोंमोन माने हि मेकानिकेल फोरोंगिरिया मा मावदोंमोन आरोखि बे मार्जिया जे मा खालामदोंमोन बे फोरोंनो हायामोन जिअग्राफिखौ अब्ला बे काउन्टी इन्सपेक्टरा मा मावदोंमोन आरोखि The county the county inspector The county inspector visited Margie's home. Be county inspector Margie ni nuah hangtuman. He took the mechanical teacher apart. Biyo mechanical forengi ko hiri klam dengman. Apart klam dengman. Ani dihundungan lagi muzang tik klam dengman. He set its geography level to the Margie's mental level. Arabi geography level geography ni ja furung dengman be mechanical teacher biko ma klam dengman. मार्जिनि ब्रेननि माने मा होनो मार्जिनि ब्रेननि लेभेलजों मिथिबायना मार्जिनि हमदांनो हानाय लेभेलजों मा खालामदोंमोननो सेट खालामनानै होदोंमोन Why was Margie doing badly in geography मार्जिया जिअग्राफियाव मानो गाज्रि खालामदोंमोन माने गाज्रि जिअग्राफिखौ मानो हमनो हायामोन आरो What did the county inspector do to help her माने जिअग्राफि आयदाखौ थिक खालामनायाव माने मोजां हमस्लाबनो हानायाव काउन्टी इन्सपेक्टरा मा खालामदोंमोन दाखौ जों फरायबोबायानो ना
Marzi had been doing badly in geography sector because it had been too quick for her to follow. बुंबाय आं नोंसोरनो जे मार्जिया जिअग्राफियाव गाज्रि खालामदोंमोन माने जिअग्राफि आयदाखौ हामस्लाबनो हायामोन मानि थाखाय मानोना बिनि मेकानिकेल फोरोंग्राया जेरैबायदि फोरोंदोंमोन बिनि थाखाय जोबोर गोसा जादोंमोन आरोखि आरो मार्जिया हमस्लाबनो हायामोन आरो what did the county inspector do to help her होनब्ला the county inspector reset the mechanical teacher's mental level equal to Marge's mental ability आरो काउन्टी इन्सपेक्टरा मा खालामदोंमोननो थिग गोजौ बुंनाय बायदिनो मेकानिकेल टिचारनि मेन्टेल लेभेलखौ मार्जिनि मेन्टेल लेभेलजों थि खालामना होनानै बेखौ सोलोंहोदोंमोन What had once happened to Tommy's teacher सानसेखालि मा जादोंमोननो टमीनि फोरोंग्राया मा जादोंमोन आरोखि मा घटना जादोंमोन आरोखि The history sector of Tommy's mechanical teacher had blanked out completely मिथिबायना हिस्टोरी आयदायाव टमीनि मेकानिकेल फोरोंगिरिया ब्लेंक आउट जादोंमोन माने मोनबो फोरोंनो हायामोन मिथिबायना माने थिक खालामनो हायामोन so they took it away for nearly a month आरो बेखायनो बिखौ मा खालामदों बिखौ लानानै हांदोंमोननो थिक खालामनो कारणे मानोना बेफोरथ' मेसिन गाज्रि जादोंमोन आरो मोनसे मांखोनि थाखाय लाना हांदोंमोन टमी became free for that period आरो बे मांखोजोंसो बिखौ लाना हांदोंमोन अब्ला टमीया बे पिरियडआव फ्रि जादोंमोन आरोखि मिथिबायना माने सोलोंनो नाङा आरोखि जेबो Did Margie have regular days in hours for school? If so, why? मार्जिहा मा मोननो रेगुलार सानफ्रोमबो स्कुलाव थांनांगौमोन ना आरो स्कुलनि माने बिदि समफोराव थानांगौ ना नाङा जुदि नंगौ मानो आरोखि Yes, Margie had regular days and hours for school. मार्जिहा मानो सानफ्रोमबो स्कुलाव थांनांगौमोन आरो स्कुलनि समफोराव थानांगौमोन आरोखि It was because her mother believed that little girls learn better if they learn at regular intervals. मानोना बिनि आइया फोथायनाय दंमोन बिश्वास खालामोमोन नामा उन्दै गथ'फोरा सानफ्रोमबो फरायब्ला मोनसे इन्टारभेलनि गेजेराव सानफ्रोमबो फरायब्ला मोजां फोरोंनो हायो होननानै फोथायनाय दंमोन How does Tommy describe the old kind of school? Tommyया गोजाम स्कुलनि बाथ्राफोरखौ माबायदि फोरमायदोंमोन Tommy described that old kind of school had a special building. Tommyया फोरमायदोंमोन माने गोजाम स्कुल बेफोरा मा होनो स्पेशल बिल्डिं मोनसे न' दंमोन आरोखि दा जेरैबायदि स्कुल न' दं आरो बेबायदि all the kids went there to learn the same things आरो बयबो गथ'फोरा किड्स माने गथ'फोरा बेवहाय मोनसे बाथ्राखौनो माने मोनसे हेरिफोरखौनो फोरोंनो थाखाय थाङोमोन आरोखि सेम थिं मोनसे बेसादफोरखौनो माने जों जेरैबायदि इंराजि फोरोंग्रा बयबो इंराजि फोरोङो मोनसे क्लासाव थिग बेखौनो बुंदों आरोखि दे हेल्प इच आदार बिसोर बयबो गाव सासेया गुबुन सासेजों मा मदद खालामजायो लाभ माने मिनियो नोंसोर जेरैबायदि मिनियो क्लासाव shouted हस्त्रिखाव ना फोरोंगिरि गैयाब्ला जेरैबायदि नोंसोर हस्त्रिबायो ना and sat together in the room आरो मोनसे रुमावनो जयो नोंसोर जेरैबायदि जयो बे बाथ्राखौ बुंदों आरो they had human beings as their teacher आरो बिसोरहा मा होनो मानसि फोरोंगिरि दङ जेरैबायदि नोंसोरहा फोरोंगिरि दङ How does Tommy describe the all kind of teachers माने गोजाम फोरोंगिरिनि सोमोन्दै ना टमीया फोरोंगिरिनि सोमोन्दै माबायदि फोरमायदों Tommy described the all kind of teachers by saying that they did not live in houses मा होनो बिसोर मा होनो टमीया डिसक्राइब खालामदोंनो माने गोजाम माने फोरोंगिरिफ्रा मा होनो they did not live in houses माने फरायसालिफोरनि न'आव बिसोर थायामोन मिथिबायना they gave the boys and girls homework and asked them questions बिसोर मा खालामोमोननो फोरोंगिरिफ्रा गथ'फोरखौ मा खालामोमोन होमवर्क होयोमोन आरो सोंनाय होयोमोन न'आव मिथिबायना they were human beings आरो बिसोर मानसिमोन नाथाय बिसोरनि दानि मेकानिकेल फोरोंगिरिफ्रा मा मोननो न' बयनिबो न' थायो साफा कम्पिउटारफ्रा थायो साफा माने मोनफा जागोन नङाथाय बेबायदि नाथाय दा जे बे फोरोंगिरिनि बाथ्रा बुंदों जों अल काइन्डनि बियो गावसोरनि न'आव थायोमोन नाथाय
फरायसा फरायसुलिफोरनि न' थायामोन आरोखि थ' थेंक इउ बेखिनियानो